जोंना फैथारनांगौहाय मोनथारनांगौ एफा खस्थ'लै र'लायबो मोजां एसे गोलावै र'ला गाबाव माबासोलै दे नोंबा लाखिना आनलाखिलै 150 लोगोफोरनि गांसे लाबाय आङो न'आव गाननो दिल्ली थांगोन बिसोर साहित्य सभायावहाय गासैबो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै आं थांनो नागिरदों क'क्राझाराव आरोना गासै लोगोजों आंजों ओमफ्राय न'निफ्रायनो गारि मोनदों आंहा गारि मोनदों न'निफ्रायनो सोरनि गारि देखायगासिनो दं र' आं सोर सालायगासिनो दं ड्राइभारासो नैबे ससे नाङा दे लाबावनो हायो एसे ड्राइभारा नैबेसो लोगोफोरनो आंना ड्राइभारा आइदै स' लोगोफोर थांबाय थानोसै बिदिब्ला लोगो दं बासजों नेगासिनो दं रागाया हाला एकदमबारे आंखौ भिडिअ दा लाफाखा होनलायबावो गरम जागासिनो दं आसोला जा रागा जोंगासिनो दं लोगोआ रंगिनाया आरोना बै आंनि लोगोआ मिन्थिखागोन जाय नायबाय थायो आरोना थांबाय थानि बिदिब्ला नै मोनफैबायानो बासजों रागाया हाला गरमानो रागाया हालानो नेनो मानो हाला ओरैनो हाबदोना सिंजोंनो लोगोफोर क'क्राझार सफैबायनो सफैनानै डाइरेक्ट पस्ट अफिसाव देखायफैखाबाय होनना पस्ट अफिस खाथियावहाय जेरावहाय जमा होयो बेयावनो आरोना ओरैबायदि मानसि बुंनांला दहाय गारियाव देखायबोआसै आङो मानो होनब्ला बिराद मानसि फैदोंमोन ना रिजार्भ फैदोंमोन बेनि थाखायनो आरोना लोगोफोर दे ओरै फै बैनिफ्राय नागिरबोगोन हा दे जोंना फैथारनांगौहाय मोनथारनांगौ एफा खस्थ'लै र'लायबो मोजां एसे गोलावै र'ला गाबाव माबासोलै दे नोंबा लाखिना आनलाखिलै नोंबो आंनिखौ सोफाबाय फैथारनांगौ ना होनानै फैबाय दायो लोगोफोर जोङो ओमफ्राय थांसै आरोना ओंखाम जानानैहाय थांनोसै बोराया खयथायाव थाङो फन हरफिननि र' ओंखाम जाहैनोबा फै होननानै दहाय लेंहरदोंमोन आरोना जाहैबाय खोमा हा मानो ए स' थांनि र' ओंखारनो बादोंनो लोगोआ मबाइलावहाय बेखायनो लाफायासै आं सिगां थाबायग्रोदो होननानै नै स्टेसनाव खिथालाबायगोन दै ओंखाम जानानै थांसैलै गोजोनो ना अजि जोंहा माबाफोर खामानि थाबाल' ज' लोगोजों लोगो मोनलायनाय जायो ओमफ्राय नङाबाथाय गैया माबायदि नांलायलायो नुबाय बिखानिफ्रानो माबायदि नांलायलायो साख्रिखौ सोरबा सासेया मोननानै सोरबा मोनाबा गैलालाय मोनो हेलौ आइदै ओंखाम
जायो ओंखाम जायोनि रा फैबाय नामा मा फानदों नै मा फिथाइ जाखो बेलाय दिल्ली थांगोन बिसोर साहित्य सभायावहाय गासैबो मानसियानो जोबनो रोङा ट्रेनाबो बैनो बेनो ट्रेना Kamruk lagi. जोंनि क'क्राझारनिफ्राय थांजोबगोन बिसोर हाब्बाय ट्रेना दिल्ली साहित्य सभायाव थांगोन जोसा मोदोमदों हाब सिलाबदों नामा दिनैलाय जागोन ओंख्रिया दालिखौ जाया आङो हरफिनबायसो मालाय बोराया जानानै थांखांबायनो बेयावनो गोथावनो सेफालि बाथोन औ गोथाव मोनथारदों आङो सेफालि आं मोनजाफेराखै थोद बे बिबार दंना गोरलै गोरलैफ्रा आं जानो मोजां मोनखायो बेखौ माला फानो नोंखौबो दाब्राजों थावनो अनला लाब्रा आं नाखौबो जानो बाबाय जाबाय थानायखायनो बाबाय हो बे जाबा दामाजों अमाखौसो लांनो फिसादेरबाय होननायखाय दा आङो जोंना बिदिबो नङा माखौ सेफालिखौ खादो-खादोफ्रा गोथाव जायो जोंनि बर'फोरनि संनाया टेसा मोजाङै नुवा बेयाव अमा बिथै एवनाय बे जाला केमेरा खेबदो आं खेबनो हागौमोन ना नै ओंखारनो लाजियो आंखौ खेबनो नागिरो बोराया दहायनो फन हरदोंमोन ओंखाम जानोसैबा भिडिअ होननानै ओमफ्राय जोंहा जोबाखैमोन ना जानानै थांखांबायनो बे बेयावनो देरस' लोगोफोरनि गांसे लाबाय आङो न'आव गाननो मोनायाव गोजांबा दखानाव गानलांबावगोनसो बेयावनो जाजोबो खोमा बयबो ओंखामखौ नैबे हटेलाव स्टेटनि मानसिफ्रा 100 150 200नि जाजोबनाय लोगोफोर नांगौबा दोन बक्सखौ सिजोंसो
आरो कार्डटा कय ढुकायब्रा ओय न'आव थांफिनगासिनो दं नै जोङो बोरायजों फैगाफिननो मोनबाय जोंहा आमलाखौ जाबा थांखुसो मोनामदों थांखु जादों दा कालचार कमप्लेक्ससो औ बेखौनो होनफ्लांदों आं नायनायाव बेखौनो गौरां रिभार नुखादोंमोन आं दाख्लैखौ नुनाया हाबफेराखै नैबे बे फैदोंमोन दाख्लै बेयाव आर्मिफोरखौ लानानै आं जों फैखांबाय जोङो माबा टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों जों सिङाव हाबदों एकदम सिङाव सोनो मोनो जोङो सोनो मोनखायो नों जोहालाव दंना आं सिङाव हाबखाङाखै ना ओमफ्राय फट' हगारदोंमोन ना आं खिन्थु मानि फट' सानबाय थादोंमोन गुगोलाव नायदोंमोन र' आं गुगोलाव ओमफ्राय नंगौना नङा सानबाय आं कनफिउस जाबाय आं मानोना सिङाव फैफेराखैना ओमफ्राय बेखौ खोनबाय आं गौरां रिभार देखायदों होननानै गुगोलाव नायनायाव फट' हगारजोबदोंना सिंनिखौ खेबनानै ज' फैथारदों मानसिया बुरजामोन स्कुलनिफ्राव लांसो स्कुलनि दानो फेनायसो मोनजोब्बाय उन्दुनो ओंखारनानै स्कुलनिबाथ' मानसिफोरा बिदि नङा बिदि साइसनि जाना स्कुलनिसो बे स्टुडेन्टफोरसो गावसिनिसो दा गावसिनिसो माबाफोर जादों दा ट्राफिक नैयावनो जादों नै प्रग्रामा बे ससेयावनो ट्राफिक दखानदारफ्रा हुइस खामायबाय माने स' लोगोफोर सफैबाय आङो बास स्टेन्डआव ओंखारबाय बोराया थांफिनबाय मा होनो आङो गारियाव भिडिअ बानायनो थाखाय बानायबोआखै होनब्ला एबसु अफिसनि मानसिफोर दंमोन आरोना ओमफ्राय माने दहाय थांनायावबो ज' बिसोरनो रिजार्भ रायलायखानायमोन नालाय आरो फैनायावबो बिसोरखौनो मोनबोफिनबाय दिल्ली थांनो नागिरदोंमोन प्रग्राम दंना साहित्य सभानि ओमफ्राय दायो थांनो मोनासैनो बेसोराफोर ट्रेनानो सिटानो गैयामोन बिसोरनि ओमफ्राय दा बेलासियाव थांफिनगोन नामा दा स्टेसन थांसिगोन बिसोरो बिसोरनि थाखायनो आं बानायाखै ना बिराद गिदिर मानसिफोर दंना ओमफ्राय मास्टारफोर बिहाव जानायफोरबो लोगो मोनबोदों लाजिनानै बानायनाय जायाखै आरोना लोगोफोर दायो आं गलि मोनफैबाय न'आव थांनानै ड्रेस चेन्ज खालामसै एसे रेस्ट लानोसै दिनै दखान खुलिला आरोना मेंबायना बिरादनो नानिखौबो लायनांगौ बैसिनाव आइमोनावसो दंहैयो नालाय गालांदोंना आं दहाय उन्दै मानसि खस्थ' जायो थांलाय फैलाय होननानै आं लाङाखै आरोना दिगदार जागौमोन बिरादनो स' दायो न' मोनफैग्रोबाय र' लोगोफोर थांगोन नै बिराद मेंबाय आरोना लोगोफोर हाय दे उदै साजोबबा दै गांनाया थैनोसै आङो नै लोगोफोर खरसा लाबाय एसे बेयावबो लाबाय बाजार फैदोंमोन नालाय जोङो ओमफ्रायो मैगंबो लाबाय एसे आंना मबाइल काभारखौ नै बख'नांबायसो बेयाव 10-20 थाखा दङ माने मोजां नुवा आरोना बे साइडआवहाय बोरैबा लाइट जोंहाय नुयोना कार्टुनाव जायगा थोयैनि नैयाव लाबोबाय न'आव लाबोनानै दोनफैबाय लोगोफोर उफाय गैया दखान खुलियाखैना दिनै बेयाव कार्टुनसे ओमफ्राय नैबे प्लास्टिकआव मोननै मोनथाम जिनिस लाबोदेरबाय नैबेयावहाय जायगा थैयैनि बेयाव हरबाय बेयाव मैगंसो दङ बे गस्ला सुना लांदोंमोन आं गैया बन्द'सो गाबोनबो बुधबार बेयाव मैगं ओमफ्राय नैयाव दाउ जानोनो बोरैया
बिराद मेंनाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो दहाय क'क्राझारनिफ्राय फैबाय फैनानैहाय दसे रेस्ट लाबाय माने सि गोरानफोरखौ थिखोस्रांजोब्बाय आं मैया मोनायाव सिखौ सुना गालांदोंमोन आरो फुङावबो गांनै गांथाम बोरायनि ओमफ्राय टाइम मोनाना सानावहाय आरो बोरायाबो ओरै गावनि खामानियाव थांबा आंहाबो ओरै सोलाबा जायो बिनि थाखायनो आरोना दखानाव थानाय जायोना आंबो सानसे ओंखामखौनो आं मर्निं लानानैसो थांखायो ना नोंसोरनो नुखायो दखानावसो जायो आङो बिनि थाखायनो मैया सुना गालांनाय सिफोरखौहाय आं मोनायावनो लामना दोनजोबदोंलै हामलागै दाहाम होननानै ओमफ्राय दायो माने गासैखौबो आं माबाजोबखांनानै ओमफ्राय बोरायाबो फैबाय ज' थांबाय आरोना बाजारावहाय बियो आलदा खामानि दंमोन बेयाव थांबाय जोंखौ नारजिजोंखौ गालांनानै जोंबो दस्रा लाखांनानै जोंबो माने आं बोरायनिहाय माने हासबेन्डनि जेकेट ड्राइक्लिं हैनो होबोदोंमोन नालाय बेखौ गारबोनानैहाय आं बाजार खालामफैनानै बेनिफ्रायसो दखानाव थांफिनदों आरोना मा मा लानांगौ बेखौ लाबोबाय आङो माने गाबोन दखान खुलिबा आं आरो दखानखौ गारनानै थांनो हानाय नङाना दखानाव सोरखौ फज'लांनो ओमफ्राय आरो नों सानफ्रामबो मालायखौ मोनबाय थायाना लोगोफोर बेनि थाखायनो आरोना बिराद मेंबाय लोगोफोर संनोसै जानोसै उन्दुनोसैल' गाबोन फुङाव सिखांनानै दखान खुलिनोसै दिनै सानसे खुलिहैयासै ना स' बिदिब्ला लोगोफोर आङो ब्लगखौ बेखिनियाव दोनथ'नोसै ओमफ्राय इसेबां मोजाङै नोंसोरनो देखायनोबो हायासै आं जाखिनि देखायनो हाबाय बेखौनो गोसो सान्थि नायलांदो आरोना गोसो खुसि माथो होनबावनो आं हजों थांनानै बेसेबां भिडिअ बानायहैनो हायाखै जाखिनि देखायनो हादों बेखौनो नायदो दे लोगोफोर स' बिदिब्ला बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट